गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनैनि लागै नोंसोरनो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। BPFनि लिडार हाग्रामा महिलारिनि सायाव गोबां भिडिअ भाइरेलफोर जागासिनो दङ। मानोना बिथाङा BPF दोलोखौ नागारनानै BJP दोलोआव जइन जाहैसिगोन होननानै। नाथाय बे खोथाखौ लानानै प्रमिला रानी ब्रह्म आरो MLA रबिराम नार्जारी बिथां सानैया दिनै क्लियार खालामनानै होयो। बिथाङा BPF दोलोखौ नागारनानै गुबुन पार्टियाव माब्लाबाबो जइन जाहैया होननानै। मानोना बिथाङा सासे सिम्पोल पलिटिशियान नङा, नाथाय बियो सासे स्ट्रं लिडार, पावारफुल लिडारसो। बिथाङा BLTनि सासे चेयारमेनमोन आरो BPFखौबो बेंदादोंमोन। बेवखायनो बिथांमोना बुंदों बिथाङा माब्लाबाबो BPFखौ नागारनानै गुबुन दोलोआव माब्लाबाबो थाङा होननानै। बड'लेण्ड कन्ट्रेक्टर गौथामनि हेड सेक्रेटारि मिस्टार बिक्रम दैमारी बिथांमोना दिनै PWD एडिशनेल चिफ इन्जिनियारसिम थांनानै आसाम गभर्नमेन्टखौ खावलायहैयो दि मोनफ्रोमबो PWD अफिसाव लांदां जाना थानाय मासिफोरखौ सुफुंनांगौ होननानै बिथांमोना खावलायहैयो। मानोना खामानि मावग्रा गैयिनि थाखाय गोबां खामानिफोरानो पेन्डिं जानानै दङ होनना बिथांमोना बुंदों। बेवहायनो थाबैनो आसाम सरकारखौ खावलायदों थाबैनो लांदां जानानै थानाय मासिफोरखौ सुफुंनांगौ होननानै। आरो बिथांमोना बेखौबो बुंबावदों BTR खामानि मावनो थाखाय दासिम जेबो रां गैया होननानै। मानोना आसाम गभर्नमेन्टआ दासिमबो BTR सरकाराव रांखौनो दासिमबो हराखै होननानै फोरमायथिदों। सावगारियाव नुनाय 9 सुबुंफोरा आसाम सरकारनो गावखौनो सारेन्डार जानो थांगासिनो दङ आरो बिथांमोना मावबादि आफादनि होननानै मिथिनाय जादों आरो सासेया लेफ्ट विं केडार होननानै मिथिनाय जादों। आरो बिथांमोना थारैनो केडार नंगौना नङा बेखौ मिथिनो थाखाय आसाम पुलिसफोरा भेरिफाइ खालामगासिनो दङ। मानोना गोबां केडारफोरानो बिब्दि सारेन्डार जायोब्ला रां मोनो होननानै थगायफ्लानानै नंखायहै सारेन्डार जानो ओंखारबोदों होननानै बिथांमोना भेरिफिकेसन खालामगासिनो दङ होननानै रादाब मोननाय जादों। मैया डिब्रुगड़ इउनिभार्सिटिनि अथ'रिटिया 3 स्टुडेन्टसफोरखौ सासपेन्ड खालामो होननानै रादाब मोननाय जादों। मिथिनानै मोननाय बायदिब्ला बिथांमोना सासे गार्डखौ गाज्रि आखु दिन्थिदोंमोन एबा लाजि फोनांदोंमोन आरो बिथांमोननि मुङा लाभ्रा प्रतिम दास आरो हिमांगी भया आरो अंकुर हाथी बरामोन। आसाम पुलिसआ 2 इस्लामिक टिचार्सफोरखौ एरेस्ट खालामो। बिथांमोना जिहाद फोरोङोमोन होननानै बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जायो आरो बिथांमोना स्टुडेन्टसफोरखौ लानानै मोनानि 11 रिंगायाव बे क्लासखौ लायोमोन होननानै रादाब मोननाय जादों। जापानआ बुंदों नर्थ करिया किम जं उन आरो मोनसे सासपेक्टेड मिसाइल्स फायारिं खालामदों होननानै बिथांमोना बुंदों। आरो बे मिसाइल्सआ जोबोर गिख्रंथाव डेन्जार होननानै बिथांमोना बुंदों। बे मिसाइल्सआ 15,000 किल'मिटार रेन्जनि मिसाइल्स होननानै बुंदों आरो बे US सिम सौहैनो हानाय मोनसे मिसाइल्स गिथावना होननानै मिथिनाय जादों। इन्डियायाव फार्स्ट टाइम प्राइभेट रकेट हायद्राबादाव बानायनानै लन्च खालामनानै साक्सेसफुल जाबाय होननानै रादाब मोननाय जादों। आरो बेखौ PM मदि बिथां प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया बिथाङा बुंदों बे मोनसे इन्डियानि हिस्टरिक मोमेन्ट होननानै बिथाङा बुंदों। पेलेस्टाइननि गाजा होननाय दाबसे जायगायाव मोनसे रिफिउजि केम्पआव अर खामो आरो बे अर खामनायाव गासै 21 सुबुंफोरा जिउ गोमायो होननानै रादाब मोननाय जादों। उत्तर प्रदेशआव सासे मिउनिसिपल पस्टनि केन्डिडेटआ साफ्रोमबो भटार्सफोरनो दावफोर राननानै होदों होननानै रादाब मोननाय जादों आरो बेयो गोबां ससियेल मिडियायाव गोसारदों होननानै मिथिनाय जादों। वर्ल्डनि नम्बर 1 फुटबल प्लेयार क्रिस्टियानो रनाल्ड' बिथांखौ दासान्दिसे मिडियाया बुंदों दि बिथांखौ रावबो कान्ट्रिया रिसिभ खालामनो गैलिया होननानै बुंथिनायखौ बिथाङा
बे खोथाखौ लानानै बुंदोंदि बे खोथाया मोनसे गार्बेजसो होननानै, मानोना बिथांखौ लानो गोसो गैया होननाय खोथाया मिसा खोथा होननानै। आरो साउदी आरबियायाबो बेखौ गासै 3000 crore अफार खालामदोंमोन बिथांनि कान्ट्रिनि जानानै गेलेनो थाखाय होननानै बिथाङा बुंदों, नाथाय बिथाङाबो बेखौ एग्रि खालामासै होनना बुंदों। आरो बे खोथाखौ लानानै बिथाङा बुंदोंदि बिथांखौ रावबो लानो गैया होननाया मोनसे मिसा खोथासो होननानै बिथाङा बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै आरो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबनायसिम नायजोबनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमनिसिमबो हामलायनाय बावहरनाय थाबाय। आरो चेनेलाव गोदान बावनानै साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।